थेंक इउ सो माच र'दाय आं माने बाथोन देनो नागिरदों दे र' सालथे बाथोन कमेन्ट खालामबाय थालाय थेंक इउ सो माच सुमित लाइकदान थेंक इउ अनामिका लाइकदान थेंक इउ मा खालामदों आरो ना बाथोन देनो नागिरदोंमोनलै आङो खोनाना खोनायाखै नों माथोखौ खोनासं खोनाना खोनायाखै बुंहरलाय हेल' अनन थेंक इउ बाबाजी मर्निं comment बाबाजी ब्लग हेल' मा खामानि मा सिरि मा खालामना सिरि खोनायाखै नामा आंनि माथोखौ हेलौ खोनागोना खोनायाखै खोन्थाहरलाय खोनायाखै नामा आंनि माथोखौ एभ्रिवान खोनानांगौमोनथ' माबालाय बाथोन बानायनो नागिरदोंमोन
बाबा अनन थेंक इउ बाबा थेंक इउ कमेन्ट खालामदो सापर्ट मी बाबा थोड़ा सा सपोर्ट करो सपोर्ट
थेंक इउ स' माच बाबा जि ब्लग हेल' थेंक इउ नोंल' सापर्ट खालामलै रावबो गैला माथो आं माने बाथोन देनोलै बाबा जि ब्लग थेंक इउ थेंक इउ बुपात Bhapatingba. Hello. Most welcome, everyone, guys. Everyone, good morning. Most welcome. Good morning, everyone, guys. Everyone, friends. Thank you so much. Malay Sanji, Sanji, नोंनिया माबा फैगोना फैयाब्रा कपिराइट फैगोना फैया बे मालायफोरा दे माथो मालायनि मेथाइफोरखौनो एकदमबारे दाजाबदेरलाबायनानै जि गोलाव 10 मिनिट 20 मिनिट गाहाम भिडिअ बानायनानै आगारो माथो ओमफ्राय बिराद मन' जाला जोबथारबाय माथो थोरसि सुदोंमोन आं दानावके मालायफोरा एसां बिदि मन' जाला जोब्बाय माथो नोंनालाय बेबायदि फैगोना फैया खोन्थाहरलाय देलाय ओइ मानो मिथिया फैयो ना फैया आंनाथ' लगे फैखायो बेखायनो होनो हाया आंनाबो लगे फैयो मिथिबायना होनो हाया आरो होना लाबाबो नों बोरैबा जायोना ओंखायनो आं होआ मालाय माबायना सांगिना मालाय मन' जाबायनो सांगि एथ' फैयो मालाय मन' जाबायनो आरो माबानाबो मा नामलाय बिदां इस्लारि मोनिया नायलाय नोङो 2K 3K फैयो मिथिबायना माबाया मा होनना बुंगोन एलबियानो 2K 3K भिउस फैयो आरोना एलबिया होमबा सानना नायदो खमसे खम 100 आरो 100 150 फैखायो खोमा इसना WTया सानसेयाव मन' जासिगोननो मालाय इसनाबो सोरनाबा मन' जाला जोबसिगोननो जोंनालाय माला जाबावगोनब्रा सानजि नोंना बेसे थांखो दालथायालाय आंनाबोला मैयासो 1000 जादों मिथिबायना आसरित मिथिया मालाया फैबाबो जोंना गैया खालमासि जाबाबो जायो बिदिनो जाहैबायथ' आरो थाकुर खालमासि नांलायालै बेनो जागोन माने मास मोनसेल'सो दानोना जेनेबा आंनिया मायाव खुलिदोंमोन आरो मास मोनसे लानो आरोना मा जाबावगोनथाय कौन है गाइस लोग कमेंट कर दो थोड़ा मुझे सपोर्ट कर दो आंना मास मोनब्रै जाबाय आरोना आंना मास मोनब्रै जाबाय नोंना चेनेला मास मोनब्रै जाबाय ना मास मोनब्रैल'सै आंनाथ' गैला मास मोनथामफोरल'सै खोमा बोसोरसे जानो आरो फैयानोबा दाउल'थानो फैया आंना माबाल' फैयो 6 7 8 बिदिल' फैयो
रैमालि गुड मर्निं सनजित होनदों मर्निं सापर्ट होदो दे रैमालि एसे रैमालि नों गैयिनिफ्रायनो गैलालै रैमालि WT'आनो मोनला माथो दुखु जाबाय थां चेनेला मोनब्रै जाबाय चेनेला मोनब्रै जाबाय आंना चेनेला मोनब्रै जाबाय आरोना बा देनजारलै नोङो जोंहा मोनसेखौनो फिसिनो हायाखै फिसिनो हायाखै मोनसेखौनो जोंहा फिसिनो हायाखै थेंक इउ सो माच थेंक इउ गैया रावबो गैया थोदस खुलिनायासो मास मोनब्रै जाबाय आंना माथो चेनेला मोनब्रै जाबाय होनबाय नोङो खुलिनायासो मास मोनब्रै नोंना मास मोनब्रैल'थार होनबालाय टेनसनानो गैया माथो होनबा जागोन नोंना बिन्दास मिनि जागोन नोंना आंनि भिडिअफोरखौ नायना होदोब्रा सानजि एसे अनदो बोथोरा सोलायलांबाय सना नोंखौनो जुलि लागोन सान अखाफोरखौ साखि दोनगोन सना नोंखौनो जुलि लागोन सान अखाफोरखौ साखि दोनगोन नोंखौनो जुलि लागोन बे आंनि गोसोनि मोजां मोननाय रायजोना मिस्टार बालग्राक मानो मान्दा हेलो गुड मॉर्निंग दारा मिस्टर गुड मॉर्निंग प्लीज थोड़ा सपोर्ट कर दो दे लोगोफोर स्पीड फटाफट चकाचक कमेंट करो दोस्तों प्लीज मुझे आप लोग का भाई जैसा लग रहा है तो मुझे भाई सोच के मतलब थोड़ा कमेंट छोड़ के जाओ फटाफट प्लीज सपोर्ट मी एवरीवन गाइस लाइक डन थैंक यू सो मच लाइक देने के लिए सना मा खबर खबरा ना खबरा गाज्रिलै बिरादनो नै मा होनबावगोनथाय ओमफ्राय रैमालि मा खालामबाय दङ गुड मर्निं एभ्रिवान गाइस रैमालि ब्रेकफास्ट जागोन ना जायाखै फुंनि हेलो मिस्टर एस सुबह का ब्रेकफास्ट हुआ कि नहीं हुआ प्लीज बता दो संजी मा ओंख्रि संखो अन दारना सानजिया मा ओंख्रि संखो सानजि खोन्थाहरदो दे सानजि बाजै मा ओंख्रि संखो ओइ एलाय अंबार दंना संथ'वाखै मोनानि मैथा सयाबिनसो होनदों संथ'वाखै मोनानि मैथा सयाबिनसो ओरैनो दं जिरायना जेबो जाथ'वाखै होनना होनदों जेबो जाथ'वाखै आरोना ओइ माबाना मन' जागोना जायाखैलै रैमालि अनजिमा ना अनजिमा नाम मोनलाय मन' जानो जायाखैना
मा हांखो मिथिया आं दाना अके मिथियाखै मा सिरि सिरि माने बाथोन देदोंमोन आङो मा जाखो सिरि जायाखै दे बुं रादे रादे बारदे कमेन्ट खालामदो दे रादे रादे खनखौनो प्लिज मा होनना बुंखो नोंनि फुल भिडिअ नायनो दिनै फार्स्ट टाइम जाना नोंनि फुल भिडिअ नायनो थांगासिनो आं दिनै फार्स्ट टाइम आयु दिनैसो फार्स्ट टाइम आरोना गोदान सब नायनो मोजां बाथोन दिनि आं र' अनदा दे नोंबो बाथोन दे आंबो बाथोन देखांबाय बावना थायो नायनो सानबाबो दाना बावना थालायलायो आरोना एभ्रि वान गाइस सोर दंथाय कमेन्ट खालामबानो जासिगोन आं बायोलै ओंखायनोथ' मानसिफोरानो जायाना नै थाङालै आंबो रावनि बेयाव दिनै जुग रेलगारिजों थांगोन साना बादाम जालांगोन सेलफि लालांगोन जुग रेलगारिजों थांगोन साना बादाम जालांगोन सेलफि लालांगोन थांसै आं दुगैनो दै नायना होगोन आं फुल अके दुगैनो आयु फुङाव दुगैयो नालाय फुलनो अके फुङाव दुगैयो आरो थेंक इउ रैमालि थेंक इउ स' माच थेंक इउ स' माच अन थेंक इउ थानो सुखुवाखै दारा अके जोमावा फैयाखै बियो दिनै दाना दिनै मिथिया जोमावा फैयाखै ओइ अबेयाव अके रावबो गैलाब्रा साब्रै दं सोर साब्रै दं कमेन्ट खालामदो बाय सनजित ओंखिनारा अके रैमालि थेंक इउ स' माच सापर्ट होफैनायनि थाखाय थेंक इउ रोजा साबायखर जिउ गोलाव जाथों ओइ ओइलाय सना दोन्दोब्रा साबि मारिबा जानायालाय आरो
थेंक इउ रोजा रोजा साबायखर। मा जाखो रावबो गैला नामा स्रिट साब्रै दंब्रा साब्रैया सोर जाथावना जेनेबा कमेन्ट हरा माबा हरा बै सिमिं दैसायाव आंनि बेसे मोजां बेसे सुदेम आंना खालामि खामानि मावनायखाय टाइम जायाखै कमेन्ट हरनो नांदोंना नोंनालाय मालाथो टाइम जोबफेरनायब्रा माला टाइम जोबफेरनाय अनामिका बिमा फिसा सानैल' खामायनानै जोबनो रोङा जारला बुद्रु बेनिफ्राय आं अन बाथोन देदों दा दे नोंखौ मिथिखादों सानैजों मिथिखादों खामानि गैयामोन नामा दिनै दादा खामानियाथ'लै दिनै माने बोरैथाय जोंना फाग्लासो मिस्थ्रिया दा 8थायावसो खबर लायो दाबो सिखाराखै खोमा मैया लोंनानै सिखाराखै खोमा दाबो 8थायावसो खबर लायो जोंना खामानिया दा 8थाबासो मिथियो आरो खामानिया दंना गैया फाग्लासो खामानियाथ' जाखानांगौ खामानियाथ' जायो नालाय जोंना खामानिया माने थिखासोना ओंखायनो माबा आरोना मा होनना बुंगोन बिदिनो 9था 9:30 बेफोर बिदि जायो आरोना खामानि मावनाया बेनिफ्राय ओजोंहाय लेट जाहैसिगोन आरोना एसेनो दासो होदों आरोना होखादों मा होनखो आंनावबो दा दसे फैदै 37:40 होगोन आरोना 37:40 तिनथा मा होनखो 37 थाफै 37:40 होगोन आरोना दे थांगोन दे थांगोन 7:40 फुंनि 7:40 होनोसै होनबा नोंबो दे 40 बा दे जागोन दे दसे थांगोन दे आं बारा गोबाव होआलै माबाल'सो होगोन आङो 1 घन्टाल' होगोन दे माबा जाखाबाय 40 जाखाबाय नालाय 40 बा आरो 20 मिनिटल'सो होनोसै आङो ओरैनो जास्ट 1-2 WTबाबो जायो
मा नांगौ आंनाथ' सानसेआव 754 बिदिल' बारायो दाउलथिया सेमलै सेम आंना बिदिनो बारायो सानसेयाव मालाबा 5 बारायो मालाबा 7 बारायो जिखुनु बिदिनो मा बुंनो जाला जोंना डेट बारबाय होनदों नामा मेगननि नोजोराव गोसोनि आयनायाव नोंखौनो सानफ्लांबाय थायो मेगननि नोजोराव गोसोनि आयनायाव नोंखौनो सानफ्लांबाय थायो गोसो बोरबाय नामा नोंनि थाखाय सना फाग्लासो बोरबाय नामा नोंनि थाखाय बहा थांखो सनजित खाजय दादा मा बहा थांनो जेराव दङ आङो गुड मर्निं आगै सनजित दादा फाग्लासो बोरबाय नामा नोंनि थाखाय सना फाग्लासो बोरबाय नामा नोंनि थाखाय नेना थागोन आं सना नोंखौ लाइक आं फावलासो लिरदों दे आं एम्फौ लाथासो जिरदों दाना सोलाबथ'आ दाना अके एम्फौ लाथा जिरनायखौ भिडिअ बानायनो हाया नामा ओमफ्राय उनु नाब्ले एम्फौ लाथा जिरनायखौ भिडिअ बानाय गोलाव गोलाव फ्राम फ्राम एवनानै जुमायजों बिराद जानो मोजां मोनलां एम्फौ लाथाखौ उनुनाब्ले ओइ उनु नों मानो गाबो अनन थेंक इउ आदै सानजि अन उनु अन everyone guys on hey ho उनु ओंखि गुड मर्निं दारनानै उनु ओंखि गुड मर्निं नो लोगो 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 थेंक इउ मेगननि आयनायाव गोसोनि बेमाराव इथिं बाथिखौनो हास्थायो मोनजानो आं नोंखौनो सानै सानै गोसो अहाया माब्रै जाखो आं गावखौ हमदांस हाया फाग्लासो बोरबाय नामा नोंनि थाखाय सोना फाग्लासो बोरबाय नामा नोंनि थाखाय 44 50 जाथारा जाथारा आदाया लाजिया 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 आदाया लाजिया लाजिया लाजि रोङा आदाया लाजिया लाजिया लाजि रोङा लाजि रोङा गोसो गोरबोआबो आंखौ नोङो मानो बायामोन मानो नोङो
la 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 la. हेल' जोंना सुमित बसुमतारी अफिसियेल हेल' हाय आदा नावदाना हाय हेल' सुमित बसुमतारी मस्ट वेलकाम आंनि एलबियाव नोंथांखौ बरायना लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय माबोरै खोन्थाहरदो दे मा खालामबाय दङ फुंनि ब्रेकफास्ट जानानै जायाखै माबोरै खबर सबर एसे खोन्थाहरदो दे। हेल' गाइस एभ्रिवान सोर सोर दङ प्लिज कमेन्ट खालामना दो एसे खोन्थाहरदो दे हाल सालफोरा बोरै सोलिगासिनो। हाल साल पूरा जिंदगी का लाइफ कैसे चल रहा है प्लीज कमेंट करके मुझे बता दो क्योंकि मैं भी थोड़ा सा आप लोग का हाल साल जान सकता है क्या बता दो थोड़ा सा मुझे भी आप लोग का हाल साल गाइस एवरीवन कमेंट। सुमित बसुमतारी मा होनखो गुड मर्निं आदा जना दं आदा खालामबाय ब्रेकफास्ट हुलाय दाना अके आदसा ब्रेकफास्ट खालामबाय आरो ना अके गुड। ओमफ्राय सुमित ब्र ओमफ्राय नोंथाङा बहानिमोनलाय खोन्थाहरनो हागोन नामा मा अनामिका अनन थेंक इउ सो माच अनामिका थाखाय अनामिका फुंनि ब्रेकफास्ट जागोना जायाखै खोन्थाहरदो दे। बेनिफ्राय सोर सोर दङ एभ्रिवान कमेन्ट खालामनानै होदो से सापर्ट खालामदो दसे। औ आं सनितपुरनि आदा सनितपुर आं माबानि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि आङो। ओमफ्राय सनितपुर माबानि जेनेबा मा एरियानि जेनेबा ओरैनो राधे कृष्ण होनना बुंदों जोंना नामिकाया। ओमफ्राय बहानि आं उदालगुरिनि आं उदालगुरि डिस्ट्रिक्टनि भालुकपुं अके भालुकपुंनिसो आरोना नों आदसा भालुकपुं आरोना भालुकपुङाव र' दै सासे सोरबा नमिनि ना मा होननायखौ सिनायो नामा नों सिख्ला आरोना इउटुबार मोनलै नमिनि ना मा नाममोनथाय बावबाय आङो। बेनिफ्राय दासो बानायदों दारना अके दासो बानायदों आरोना मा ओंख्रि दिनैलाय अनामिका जी क्या क्या सब्जी आज थोड़ा बता दो। नबिथा नामा होनदों ओं नबिथा सिनायो नामा ब्र' इउटुबार मोनना इबो आंजों फ्रेन्डशिप दंमोनलै मानसिया मा जाखोथाय दायो नुला माथो आंलाय माबा भिडिअ सिडिअ होनायखौ नुवाखै माथो आं दा साननैसो नबिथा मेगननि नोजोराव गोसोनि आयनायाव बेसे साब दं बिना बुंलाय दाना दिना माबा मा होनो 1K माबा बारबायमोन र' गोदोनिया ओमफ्राय दानिया बेसेबांथाय दानिखौबा मिथिला आङो। बेसे साब दङ बिना बुंलाय दाना मिथियालै बेसे साब दं दायोबा मिथिया आं दायोबा नायनाय जाथाराखै। ओमफ्राय आदा नोंनि आदा बिनि चेनेल गैला मोनसे गोदानसो दाना बे मोनसे गोदानखौथ' आंनाव गैया आरोना माने जों वाट्सएप ग्रुप दंमोनलै माने इउटुबारफोरनि आरोना जों गोदान जेसेबां इउटुबार दङ बेजों मिलायनानै ग्रुप बानायदोंमोन आरोना बे ग्रुपाव माने लोगो मोनदोंमोन आरोना आङो माने सापर्ट खालामलायदोंमोन नालाय साबसक्राइब खालामदोंमोन आरोना ओमफ्राय बिदिमोन आरो गैया माथो भिडिअ सिडिअबो आगारला माला आं गोदानखौ मोनासैनो आङो गोदाननि लिंकखौनो मोनासै आङो। ओमफ्राय जों गामिनिनो होनजायो आदा खाथिसो जायो अके नोंसोर गामिनिना आदसा थिगानो। ओमफ्राय सुमित ब्र ओमफ्राय नोंलाय दासान्दि मा मावबाय दङ माबोरै खबर सबर ओमफ्राय आंजों गोदान नामा सुमित दिनैसो नामा र'लाय नायनो आङो गोदानसोथ' आरो नै आं सुमित ब्र नोंखौ साब खालामबाय आङो नै नोंनि भिडिअबो नायखांबावबायसो माथो आं ने आं जाफिनदोंमोन नामाब्रा नोंनि भिडिअबो नायनाय माथो आङो नायना होगोन आं र' नोंनि भिडिअखौ मन' जाबाय नामाब्रा सुमित ब्र नोंनि भिडिअखौ नायबावनोसै आं नै सुमित ब्र मन' जाबाय नामा
मा होनना बुंखो रुटि आलु भाजा सा दानावखि आदसा आदा बेनि चेनेला गैला मोनसे गोदान दाबाय अके औ जायो मे खाथिनिनो जायो दानावखि होमबा अनामिका अन जोंना केपसना लाइक दान थेंक इउ स माच औ गोदानसो आदा मैया लोगो खालामबाय आं दाना अके आंबो दायो साब खालामना होबाय दे ब्र' ओमफ्राय आं दा भिडिअ नायनो हागोन र' ओमफ्राय अन गुड मर्निं ब्र' नावनो जोंना केपसना गुड मर्निं हेलौ सनजित नामदो जोंना अनिलाया दिनैसो गुबुननि उनाव अनिला थेंक इउ स माच मस्ट वेलकाम गासैखौबो एभ्रिवान गाइस गुड मर्निं आगै गेपसन नामदारना नै ओमफ्राय जाथ'वाखैलै आदा होनदारना अके दासो सिखारदों आं दाना अके गेपसन मर्निं गासैखौबो ओमफ्राय हेलौ होनदारना अनिलाया औ बाजै गुड मर्निं नामदों नै गेपसना थेंक इउ आदा नामदारना अके वेलकाम ओमफ्राय सुमित बर' टेनसन लाना दे आंनाबो गैयालै नै राधे बेनिफ्राय भाइ बाबने बोला गुड मर्निं भाइ बाब गुड मर्निं हेलौ मस्ट वेलकाम भाइ बाब आपको स्वागत है मेरा एलबी में आदा दाहायबा फैगोन आंनि एलबियावबो टाइम एकथा होनदारना सुमित बर' आं एकथायाव सोलाबाथाय आं माने मिस्ट्रि खामानि मावोना आङो सुमित बर' आं मिस्ट्रि खामानि मावो आङो ना मिस्ट्रि खामानि मावो आरो ओमफ्राय एकथायाव सोलाबाथाय दे नायगोन आं माने सानाव सोलाबनो नागिरालै आङो बिदि आरोना हाजिरा मावनानै आरोना ओमफ्राय दा नायनोसै र' टाइमखौ मिलायगोन ना मिलाया हेलौ लोगोफोर नामदों जोंना अनिलाया हेलौ अनिला मस्ट वेलकाम अनिला मा खालामबाय दं अनिला मा फुंनि ब्रेकफास्ट जानो जायाखै खोन्थाहरदो दे भाइ बाबने अन थेंक इउ भाइ बाब थेंक इउ आनाला थेंक इउ भाइ बाब थेंक इउ स माच सुमित आगै गुड मर्निं अनामिकाया ओमफ्राय अनिलाया दाना नो सुमिता ओमफ्राय भाइ बाबने अन थेंक इउ भाइ बाब थेंक इउ मोनायाव होनोसै होनबा दाना मोनायाव होबा सोलाबो नों मोनायाव होबा सोलाबो आङो मोनायाव होबाथाय सोलाबगोन आरोना आं ब्रास खालामनो सनजिब ब्र' अके गेबसन ब्र' ब्रास खालाम भाइ बाबने अन थेंक इउ भाइ बाब थेंक इउ स माच भाइ बाब थेंक इउ मा सिरिस नामा अनिलाया भाइ बाबने हास्राय रराय भाइ बाब रनानि चाहिए अन थेंक इउ भाइ बाब आं अन दोनबाय दै सनजिब ब्र' भाइ बाबने रराय भाइ बाब हास्राय भाइ बाब बोलो क्या गुड मर्निं भाइ बाब हेलो भाइ बाब मेरा फ्रेंड मेरा दोस्त मेरा शेर भाई बाप मेरा शेर है भाई बाप तू मेरा शेर है भाई बाप मेरा शेर जोंना अनामिकाया अन नामदारना साबधान दाना अनिला फुंनि ब्रेकफास्ट जाना जायाखै खोन्थादो दे ओमफ्राय जोङो ना एकदमबारे मिला जुला खालामनानै जों लांनांगोनलै लोगोफोर मिलि जुलि सरखार जानानै नङाबा आरो साक्सेस जानो हानाय केपासिटि गैया आं एकदमबारे गाजा भिडिअ लाबोनो नागा जागासिनोलै हायाखै बाला जायाखैनो आंना टाइमफोरानो मिलायला मा होनना बुंखो अन दाना जोंना अनिलाया थेंक इउ अनिला थेंक इउ स माच कमेन्ट खालामदो सोर सोर दं एभ्रिवान मा होनना बुंगोन जोमाव फन हरलायबाय आंना दारा दे रायलाय जोंबोजों रायलाय ओमफ्राय अन एभ्रिवान गाइस सोर दङ कमेन्ट खालाम दे
सुमित ब्र'आ थांबाय नामा? हेलौ सुमित ब्र' थांबाय नामा? सिरि मा सिरि सिरि मा सिरि सिरि मा सिरि सिरि जानायखाय मा सिरि सिरि जानाय जेबो सिरि सिरि जायाखै। हेलौ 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 जेबो सिरि नङा जेबो सिरि नङा कमेन्ट मासो ओंखारदों कमेन्ट ada komen rade hello ah Anila nang बहानि मोनलाय हाय रे हाय होनदों आरोना अनिला नों बहानि मोनब्ला खोन्थावलाय थां गारि थांयो दाखोरा गारना थां ओइ रमे गारि थांयो गारना थां हेलौ अनिला बहानि मोनलाय नोङो खोन्थाहरदो दे अनिला मा ओंख्रि संदोब्रा नैलै अनिला नोंनि भिडिअखौ नायोथ' आङो बबावबाखो मानसि समायनाब्रा अनिलायालाय फाग्लियालाय मानसि समायनाब्रा बिबाजैसो लेंनांसिगोन अनिला बिबाजै लाना खारजागोनलै आंजों हले आं बारा रोंबाथाय फाग्ला जायो मेगननि नोजोरा गोसोनि आयनाया हा ला होनदों आरोना जोंसार ब्र हेलौ सार नाव दाना हेलौ जोंना अनिलाया नै मा अनिला नों बहानिब्रा माबोरै खबर सबर खोन्थाहरदो दे लाना खारजागोन आंजों हले अनिला बेनिफ्राय जोंना जोंसारा लाइक दान थेंक इउ गुड मर्निं जोंसार ब्र गुड मर्निं एभ्रिवान गुड मर्निं सोर दङ कमेन्ट खालामदो दे एभ्रिवान गाइस सापर होना होदो हि सो होनना बुंबाय नालाय गुड मर्निं एभ्रिवान गाइस जोंसार ब्र नोंना मन' जासिगोन नामाब्रा चेनेला जोंसार ब्र बेनिफ्राय जोंना बाजै फैबाय नै जोंना अरिजिनेल बाजै दिदा अरिजिनेल बाजै आरोना दिदाया हेलौ गुड मर्निं बाजै माबोरै खबर सबर मा खालामबाय दं बाजै खोन्थाहरदो दे हेलौ कि मास पाइसे दस्त' आं दसेल' थानो हायो दे सार अके जेबो नङा लाइक दानल' होबानो जाबाय जेबो लाइक दानल' आरोना जेबो नाङा हेलौ होनदो आरोना अके जोंसार साबधान नांबायलै नै जोंसार साबधान बा इमारजेन्सिथार नामा हेलौ लोगोफोर साबधान होनदों आरोना आंजों रायलाया माथो इयो अनिलाया दे थाथ' सार नो अके थेंक इउ स' माच जोंसार सापर्ट खालामफैनायनि थाखाय लाइक होफैनायनि थाखाय थेंक इउ दं जिरायना गैसना आरोना अके अनिलायालाय मा खालामना दंब्रा अनिला खोन्थाहरा माथो दिप्ति हाय हाय गुड मर्निं गोदान लोगो जादो आंजोंबो ना सोरबाफोर दंबा नै सानजिजों गोदान लोगो जा अनिला सानजिजों लोगो गैयाबा जाना हो ओमफ्राय दिप्तिनिबोला गुड मर्निं एभ्रिवान गाइस गुड मर्निं दासो मानसिफोरा ज्राव फैबाय गुड मर्निं एभ्रिवान अनिला थांबाय नामा रायलायनो गोसो गैथारादांलै आंजों अनिलाया लाइक दान थेंक इउ स' माच दिप्ति अनिलाया हेलौ लोगोफोर रानदो आरोना
हा अनिला आं गिनाब्रा नोंलाय आंजों रायलायनो माथो अन थेंकिउ जोंना दिता बाजै अन थेंकिउ अनिलै आङो गियो खोमालै आंजों रायलायनो दिप्ति अन थेंकिउ दिप्ति सुबाका ब्रेकफास्ट वाकिं हुआ अन थेंकिउ अन रहने थेंकिउ सो मच हेलौ लोगोफोर साब नाम्बार हेलौ लोगोफोर साबल' होनना बुङो आंजों रायलायब्रा अनिला आंजों रायलाय हेलौ एभ्रिवान गाइस हेलौ जोंसार साबधान जोंसारा थांबाय गैला जोंसारा थांनो होन्दोंमोन थांबायदां न्यू फ्रेंड जॉइनिंग कीजिए अभी बैक करूंगी बोल रहे देखो ओए अनिला हेलो अनिला जी ओ दीप्ति के साथ ज्वाइनिंग हो जाओ अनिला दीप्ति के साथ ज्वाइनिंग हो जाओ दीता भी है दीता के साथ भी ज्वाइनिंग हो जाओ दीता हेलो मेरा मोनो चैनल है बोल रहा है अच्छा मोनो चैनल है हाँ ओ दीप्ति दीप्ति क्या नाम था दीदा और अनिला दीप्ति के साथ ज्वाइनिंग हो जाओ दीप्ति के साथ दीप्ति बेच देगा आप लोग को थैंक यू सो मच दीप्ति मुझे सपोर्ट करने के लिए थैंक यू धन्यवाद थैंक यू और नया नया वीडियो डालो मैं आपका वीडियो देखेगा दीप्ति मैं दूसरा चैनल से भी बैक करूँगा बोल रहा है देखो तो दीप्ति के साथ फ्रेंड हो जाओ गैस दीप्ति आप सभी को बैक कर देगा टेंशन लेना नहीं चाहिए अनिला अन नाम अनिला अन थानायनि थाखाय दीप्तिना अन अनिला माथो रायलायाबो नोंलाय जेबो खेनसे नायस्राबावनो आरो नोंनि फट'खौ माथो डेन्जार रिल्स बानायलै हले अन थेंक यू अन रहने के लिए थैंक यू सो मच थैंक यू सो मच अन रहने के लिए थैंक यू दिदाया अन थैंक यू दिदा ज्वाइनिंग मी बोल रहा है दिदा ज्वाइनिंग हो जाओ अनिला के साथ माबा अनिला से दिदा ज्वाइनिंग हो जाओ दीप्ति के साथ दिदा दीप्ति के साथ ज्वाइनिंग हो जाओ हेलौ लोगोफोर रावबो गैया नामा दा आं दं माथो आंजों रायलाया नामा नों अनिला नाय गियो आंखौ हेलौ लोगोफोर साब खालाम अननानै बयबो लाइक खालाम आरोना जोंना राधे राधे बोल रहा है माबाया बसुमतारी अनामिकाया ओमफ्राय अनामिकाया ओमफ्राय रावबो हरा नामा सनाफोर अनिला सना बाजै गावदां दिप्ति अन अनामिका होनदों जै आराम दाना जोंना नाव फैबाय लाइक दान थेंक इउ सो माच नाव ब्र' बा दाख्लै माथो सिख्लाफोर ज्राव ज्राव लानानै मेला बेरायदोंमोन नोङो दाउला दाउआ जेनेका दाउजोखौ ज्राव ज्राव लाना बेरायना बिदि बेरायखायो बाला गाजालै नों हले हेलौ लोगोफोर साबधान थेंक इउ जै सियाराम दाना राधे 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 होनदों जै इउटुब रायजोनि जै नादों दिप्तिया अन थेंक इउ अन थानायनि थाखाय थेंक इउ अनिला अन थेंक इउ सो मच कमेंट गाइस प्लीज दे फास्ट कमेंट खालामलाय एवरीवन सभी को थैंक यू धन्यवाद रोजा रोजा साबायखर सभी को राधा रानी का कृपा हो जाए हाय हेलौ हाय रावबो साब खालामा हेलौ होनदों आरोना ओइ अनिला नोंनो आइडि हरगोन आं आंजों मोजां रायलायबाथाय
दानो हरा आरोना दा बेलासियाव हरगोन आरोना बै मबाइल गंसेजों हरगोन आं आंजों मोजां रायज्लायबा आरोना अनिला आंजों रायज्लाया नोङो ओमफ्राय अन दिप्तिनिब्ला अन थेंक इउ सो माच दिप्ति का स्नेल कितना चला गया देखो मेरा ना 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 1.17 दीप्तिका 1.17 वाओ दीप्तिका अच्छा ना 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 और दीप्ति आप मेरा वीडियो देख के मुझे कमेंट करो मैं भी आपका वीडियो फुल देखेगा मैं दीप्ति मेगननि नोजोरा गोसोनि आयनायाव जेथिं बेथिं खालामो नोंखौ सानना नोंखौनो सानै सानै गोसोआहाया माब्रै जाखो आं गावखौ मिथिया फाग्लासो बोरबाय नामा नोंनि थाखाय साना फाग्लासो अनन हेलौ सनजित आगै आंनो आइदि हर आयौ दासो आइदि होननाय लोगो लोगोसो रायलायबाय आसुरित मा सानना नाय खम देन्जार जागोन नोङो ओरैनो बाराय आसुरित साननो गोनां आयु हेलौ लोगोफोर ना अके ब्र ना नों दिप्तिने अन एभ्रिवान जेथिं बेथिं नोंखौनो गोसो हेलौ सनजित आगै मा खालामदों आयौ मा खालामदों होनलायलायबायलै गोदै सोंगोना खाब्रां सोंखोथाय जोंना अनिलाया मा खालामदों होनना बुंबाय ओमफ्राय आङो दङ ओमफ्राय जोंना अनामिकाया अन दिदाया अन केस खालाम केस जाबावा नालाय ने मानो जायाखै नुवाखैनो दां ओमफ्राय सनालिया नायखोमाबाय आरोना सनालि सना मोसालाय हेलौ सनजित आगै अनोबा हरायदिन आरोना बिखा खायसेब मोनलायलायनाय अनोबा हरनांबायलै नांसिगोन माथो खालामबावनो अनाबाबो उफाय गैया जाहैबाय अनिला ब्रह्म BRAHM अनिला ब्रह्म नोंना साबखासो माथो नै अनिला ब्रह्म नै अनिला ब्रह्म नायनो र' खोन्थानो आं नै नायबाय ना नै अनिला ब्रह्म नायबाय साब दङ नै बेजों मिथिबाय बेनिफ्राय जोंना मा फैदों जै इउटुबनि रायजोफोर ना हेलौ सिख्लाफोरना दिनै जि बसुमतारिया जै इउटुब रायजोफोर जै सनाफोर दाना दुखुमोन रावजोंबो साब जायैनि दाना आंजों रायलाय अनिला आंजों र' अनिला नागिरनाङो नोंनि थाखायल' अनिला ब्रह्म ना ब्रह्म आंजों रायलायाना आयु बेजोंबो साब दं माथो मालाबानो अनिलानो आङो मोननै आइदि हरबाय मोननै आइदि हरखानायसो आरोना आरो बे मोनसे नायनो र' अनिला आंनाव फैयोमोन ना नोङो गोदो ब्रह्म मोनसे मोनलांगोन दे भिडिअ रानिं दे अनिला दे कमेन्ट खालाम दे स्पिड अनिलानि दाउजों अनलाजों संनो रोंगोना आगैनो आं नोंनि बिखुनजो हले संनो खावनो गोरों बिहामजो नागिरबायो
दाउ बेदर सुनानै लाखाबायनो दे अनिला बोरै खारखोना माखो मानसियालाय आयुष आयुषी रानी हेलौ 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 वेलकम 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 सपोर्ट कर देना हाँ सपोर्ट करेगा कमेंट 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 करो मुझे भी सब कर दो मैं भी सपोर्ट करेगा मॉर्निंग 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 गुड मॉर्निंग एवरीवन चलो कमेंट करते रहो मैं भी सपोर्ट करेगा आप भी सपोर्ट करो एक दूसरे के साथ सपोर्ट करके आगे जाएगा अनिला खारखो ना माखो अनिला खारखो ना माखो अनिला फै ओंख्रि अनिला आंनाव दाहाय 10टायाव लोगो मोनगोन गोदान गोदान मानसिफोर फैयो आरोना ओंखायनोथ' अनिलाया बहा थांखोथाय मासे समायनाब्रा अनिलायालाय 20 खालामना हरबायलां 120 अनिलानो कमेन्ट हरना होनो र' आइ एम सनजित होननानै हेलौ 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 ओइ अनिला नोंनो हरबाय मोनसे नै सोरयो अनिला नोंनि रिल्स नायदोंलां मानसि समायनाब्रा नोंलाय ओमफ्राय जोंना सनालि अन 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 मोनसे आइडि हरबाय आं नोंनाव अनिला आइडियानो गैला आंनाव मोनथामसो दङ नायलाजोबना हरबायलां नोंनि रिल्सफोरखौ गैला रिल्सआनो गैला ना नायजोब्बाय आङो बुंना लाखो मामा मामा हेलौ हेलौ दादा अनलाजों दाउजों संनो रोंगोना आगैनो ओमफ्राय मानो कमेन्टखौ अफ खालामना लायो अनिला कमेन्टखौ अफ खालामबा कमेन्टखौनो हरनो हायामोन आंलाय दिनै जोंहा बैसागु गोदान न'आव फुजा होदोंमोन दारना ब्रह्म जैग' होनायखौ नायदोंमोन आङो कमेन्टखौनो हरजाया नायबाय आरोना आङो ससेनो दे आबबां जाबां कमेन्ट खालामना हो 20 खालामना हरबाय आं अनिला 120 जाबाय नोंना आइडि गैलालै आंनाव आइडि गोदान बानायाखै आं दोननोसैलै बे रावबो गैला टाटा अफ खालामबायलां क्या बोला आपका वीडियो देखते हूँ ब्रो पर अभी तो वीडियो देख लिया ओके अच्छा ऑन थैंक यू
थेंक इउ सो माच रावबो गैया साब होग्रा दा गैयालै मानसिफोरा फैला मा जाबावोथाय अनिला तेरा वीडियो देख लिया मैं दोननोसैलै एलबी चलो दोस्तों एलबी बंद करेगा मैं थैंक यू सो मच सभी को दिल से थैंक यू सो मच हमको मेरा एलबी में आ जाओ 5:30 में आ जाओ प्लीज आप लोग टाइम मिलेगा तो मुझे भी हेल्प करो मैं भी आप लोग को हेल्प करेगा संजित आगैयाबो हरा आइडि हरबायब्रा आइडि मानो हराखै बेलाय मोनसे हरबाय आं कमेन्ट नुदों नाय नोंनि भिडिअखौ नायबावबायसो आं नोंथ' आंनि भिडिअखौ नायालै आनिला नोंथ' आंनि भिडिअखौ नाया नोंनि भिडिअखौ नायना हरबाय आं मोननै आरो रिल्सखौ नायलाजोबो आं रिल्सआ नोंना खैथा रिल्स दङ सर्ट गासिबखौबो आङो माबा हरना होजोब्बाय मा होनना बुंगोन लाइक होना होजोब्बाय दे बाय होनना बुंबाय आरो नै दसेनो थांखायो गुड मर्निं ब्र होनदाना मर्निं जोंना डिप्टि अन थेंक इउ लाइक डान थेंक इउ सो माच आरो दि लाइक होनायनि थाखाय थेंक इउ थेंक इउ सो माच एनीवान सोर दं कमेन्ट खालामलाय देलाय एभ्रिवान गास दिप्तिया नायखुमा हरबाय आरोना आरदि ब्र मा खालामदों बोरै खबर सबर खोन्थालाय मुजुर गेमिं लाइक डान थेंक इउ सो माच मुजुर गेमिं लाइक देनेकलि थेंक इउ सो माच थेंक इउ गोदान लोगो जाबाय आरोना गोदान लोगो जाबाय अके गोदान लोगो जाबाय आरोना मुजुर गेमिं गोदान लोगो जाबाय होनदों आरोना नै मुजुर गेमिं नोंखौबो आं डाइरेक्ट साब खालामनांगोन गोदान लोगोबा नै मुजुर गेमिं नायबा जाबाय नै नोंखौ साब आरोना डाइरेक्ट लाइभ साब नुबायना मुजुर गेमिं नोंखौ नाय गेमिं 99 नोंखौ साब खालामबाय आङो नै एकदमबारे आंना खारा खारिखा आरोना मानसिया साबना होबाय आंबो नोंखौ ब्र मुजुर गेमिं नोंखौ साब खालामना होबाय नै नुदोंना स्क्रिमाव ओंखाम जादों फुंनि दानो ओंखाम जाबाय नोंहासो होमबालाय गैया जोंहाथ' ओंख्रिया बाथोनसो जाथ'वाखै आं बाथोनखाय अके ब्र भिडिअ नाय दादा भिडिअथ' नायगोन ब्र आं मुजुर नों आंनि भिडिअखौ फुल नायनानै कमेन्ट हरना दोनलाय ओमफ्राय आंबो नायना होगोन आरोना नायलायलायाबा बोरै जानो नायलायलायनांगोन आरदि ब्र मुजुरमोन आं मोनसे सर्ट भिडिअ आगारदोंमोनलै नायना होब्रा रिल्स आगारदोंमोन आङो नायना होलाय अके बाय आरोना अके खामानि एसे मावगोन बेखायनो फुङावनो मोनजादों दिनै खामानि मावगोन ना जोंना गैया माथो बाल'दा मिस्ट्रिया फनबो खालामा जोंना मिस्ट्रियानो बाल'दासोलै सवादा फनबो खालामाखै दाबो मानसिफोरा दासो 6 जन गाहाम जाबायलै दहाय गैयामोन बाला बिदि मानसि 6 जन गाहाम थाबाथाय एलबिखौनो दाननो बायो आङो आरदि आगै गुड मर्निं दावदै नै जोंना अनामिकाया मुजुर गेमिंआ थांबाय होमबा मर्निं बाजैनो हेलौ गाइस अल मर्निं दाना जो इउटुब रायजोनि सनाफोर होनना बुंदों मुजुरा अके
एकदम एक दूसरे के साथ मिलजुल के ही सक्सेस हो जाएगा हम लोग। एक दूसरे के साथ मिलजुल रहना पड़ेगा, एक दूसरे के साथ सपोर्ट करते रहना पड़ेगा, तो हम सभी लोग सक्सेस हो जाएगा। जय सियाराम। हेलो जय सियाराम नाम निजना अनामिकाया जय सियाराम। मैया मोनायाव कारेंआनो जा लेट फैदों सनजित ब्र'। ओंखायनो नोंनि एलबिआव थांनो हायाखै आं दा। अके जेबो नङा। आं मोनायाव हरनि 10थायाव एलबि होनायदोंमोनलै, ओमफ्राय जायासै, आं होनाय जायासै। जय सियाराम नाना जय सियाराम जय सियाराम। मा खालामखो आयै? ओंखाम खालामनाय मोनामबाय माथो। इसानिया मोनामफैबायदां होनबा। इसाना मोनामफैबाय होनबा। जि ओंखाम खालामनाय मोनामखादों। राधे राधे कृष्ण होनना बुंदों आरोना। कृष्ण राधे कृष्ण होनना बुंदों। आगै गेबसन औ सना ओंखिना सै आगै सना बाय खामानि मावनायाव अके बाजै गावदां ओमफ्राय मा नामखो हिनजाव लादो ब्र' एसे बेसेथो मा होनना बुंखो हिनजाव लादो ब्र' बेसेथो बिमानि ओंखाम खामनाय जाबावनो नोंलाय ब्र'। ओइ जोंहा नङा ओइ मालाय बेलेग जोंहानि न' खाथिनिसो। जाहा नङा न' खाथिनिसो हिनजाव आरदि नायना हरलाय देलाय आरदि र' सासे नायना हर एसे मोज्लाय जान्दि नायना हर। फैथारला आंनाव दाना औ बाजैना बाय दे ना अके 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 बाय बाय अके। होद माबा एलबिदिन जाब्रा सानैसो लेंहरदोंमोन फाग्लिया दा खालामाखै। बि अन खामहरलाय रदना अन खामहरलाय माबोरै अन खालामहरनोब्रा ओइ माबायदि अन खालामहरनोब्रा आरदि एलबि होनानै मालायनि एलबि हाबहैना होनो प्रब्लेम जायोनो ओंखायनोथ' हाबहैया आङो। नङाब्ला आरो एलबि होनानै गिदिंजोबनो हायोब्रा गिदिंजोबनो हायो आरो ना। होबाय होबाय ब्र'। बालाबासि बालारे आरदि आगै दा फैलाय आंनियाव 10थायाव दाना 10थायाव फैनांगौनो 10थायाव। मेगननि नाय मेगन जना नोंनि आं नोंखौ मोजां मोनो दे दोननोसै आं दे। थेंक इउ स' माच गासैखौबो सोर सोर दं दे खेनसे स्राय कमेन्ट खालामदो। थेंक इउ स' माच आं आरदायाव थांगोनथाय बाय बाय।
all friend. Thank you so much. Thank for your support. Support होनो थाखाय thank you so much. रोजा रोजा साबायखर. Thank you. Bye bye. लोगोफोर दे कमेन्ट खालामलाय लास्ट कमेन्ट खालामलाय लोगोफोर दे भिडिअ लालाय दे लास्ट कमेन्ट दे बाय आरोना बाय बाय